सिगांथारावनो दानि बे समाव आङो बयखौबो नैबे नुजाफैनाय मिडिया सामाजिक लोगोफोर बिथांमोनखौ आं बे समाव आंनि गोसो सिंनिफ्राय बरायना लाबाय आरो लोगोसे आंजों जे उपस्थित जे कनभार्टार ग्रुपनि सेक्रेटारिजों लोगोसे गोबां मेम्बारफोर दं बिथांमोनखौ बे समाव आङो आंनि गोसो सिंनिफ्राय बरायना लाबाय दानो नैबे दिनैनि जे जोंनि बिटिआर कनभार्टार ग्रुप अर्थात दानो आङो गावखौनो परिचय लानो सानदों आङो जाहैबाय श्री कर्णावर नार्जारी बिटिआर कनभार्टार ग्रुपनि प्रेसिडेन्ट दिनैनि नैबे खौरां मेलनि गेजेरजों आङो दानो बे समावहाय माखासे फंनैसो आंनि बिबुंथिखौ आं बुंनो सानदों जोङो दिनै बे बिटिआर कनभार्टार ग्रुपआ मानो थाखाय बे खौरां मेलखौ लिंनाय जादों खारनानो जाहैबाय फैगौ बिसायख'थि अर्थात 22 तारिख सेप्टेम्बर 2025 जानो गोनां जे भट बे भटखौ सोरनो होनांगौ बे बिसयखौ लानानै जोङो दिनैहाय बिटिआर कनभार्टार ग्रुपआव जों सावरायनायनि गेजेरजों दिनै जोङो मोनसे सिद्धांत लानानै नैबे खौरां मेलनि गेजेरजों जों बेखौनो बुंनो सानदों जोङो बिटिआर कनभार्टार ग्रुपनि जानानै सारा बिटिआर कनभार्टार ग्रुपनि जानानै जोङो दानि नैबे जोंनि मानगोनां श्री प्रमद बर' बे इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बिनि दैदेननायाव बे इउपिपिएल पार्टिखौनो जों सापर्ट होबाय जौसे खोन्दोखौनो जोङो दिनैहाय सारा बिटिआर थानाय कनभार्टार ग्रुपआ जोङो इउपिपिएलआव सापर्ट होबाय आरो बेवहायनो जोंनि जेसेबांसिम बिटिआरआव कनभार्टार थानायफोर बयखौबो जों बे समाव खावलायगोन आरो बे सिद्धांत जाबाय जों भटखौ बे इउपिपिएल ट्रेक्टर सावगारि भटखौ होनानै गोबां भट देरहानायजों आरो गोबांथार बिदि बिजाथिफोर देरहासार जानायजों फिन खेबसे जोंनि मानगोनां प्रमद बर' नेतृत्वआव मोनसे मोजां गभर्नमेन्ट दाफिननांगौ आरो बियो दागोन 100% सियर जों फोथायदों बेनिखायनो दिनै जोङो नैबे खौरां मेलनि गेजेरजों जोंनि बिटिआर कनभार्टार ग्रुप जानानै जोङो जोंनि बिटिआरआव थानाय नैबे जमदरखौ लानानै संकसनिफ्राय लानानै बे सौदियासिम थानाय अर्थात बे जमदर टु उदालगुरि 40टा बे बियाव थानाय समस्तिफोरनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय जोंनि मानगोनां कनभार्टारफोर जायफोरा जेसेबांसिम साख्रियालफोर बेबायदिनो आबादारिफोर बेबायदिनो हारिमुआरिफोर आरो बिदिनो गोबांथार जाथि गोष्ठी हारि माहारि आरो गोबांथार धर्मआव थानाय सिबियारिफोर जिखि धोरोमाव थाया मानो बयखौबो जोङो नैबे बिटिआर कनभार्टार ग्रुप जानानै जों खावलायदों जाहाथे नोंथांमोननि बेसेन गोसा बे मुल्यबान भटखौ फैगौ 22 तारिख सेप्टेम्बर 2025 गावबागाव बे भट सेन्टाराव थांनानै भटखौ नोंथांमोना होदो खारनानो जाहैबाय मानो जोङो दिनै इउपिपिएलखौ 100% जों सापर्ट होदों खारन थांनाय समफोराव बे 17 बोसोरावहाय हाग्रामा महिलारि बिपिएफ सरकारा जिखिनि जे खामानिखौ मावलांदों बे गासै मुते जोंनि बे बिटिआरआव थानाय बे बिटिसिआव थानाय रायजो राजाफोरनि थाखाय बेयो मोनसे दिनै मोनसे मुगैथाव जादों मानोना जोङो गोबांथार खस्थ' मोनबोदों जोङो निजे कनभार्टार जानानै जों मावबोदों जोङो खामानि मावदोंमोनबाबो नाथाय जों बिलखौ मोननो हायाखै दासिमबो दिनैसिमबो पेन्डिंआव दं बे पुराना लाइब्रेरिफ्रा खालि होदों सेंसन होदों बिनिफ्राय थाखा फैसा होनाय बेलायावहाय जोंखौ नायफिनाखै बेनिखायनो जोङो थांनाय 2020नि जे मे दानावहाय बे बिटिआर कनभार्टार ग्रुपआ जोनोम मोन्दों आरो बिनिफ्राय जोङो नैबे मानगोनां जोंनि बिटिआरनि दानि चिफ प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल दैदेननायाव जोङो गोसो मोदोम जिउजों जोङो सापर्ट होबोदों आरो दिनैसिमबो होदों बेनिखायनो दिनैबो नैबे 2025नि 22 तारिख सेप्टेम्बरनि जे बिसायख'थि अर्थात बे इलेक्सनावबो जोङो गोसो मोदोम जिउजों आरोबाव जों आरोबाव 100% जोङो सापर्ट होबावदों बेनो मानोना दानो थांनाय नैबे 5 बोसोरावहाय जिखिनि जोंनि मानगोनां प्रमद बर'नि दैदेननायाव जे गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्ट जालांदों गोबांथार खामानिफोर मावनानै बिथाङा होलांबाय जेखौ जोङो मालाबाबो सानस'वाखैमोन बेनो जाहैबाय 1 नम्बरा जाहैबाय सान्थि जों जे जिनिसाव सान्थिखौ जों मोनाखैमोन हरना सानना जेरैबो थामानिजों थांनो हायामोन
5टा 6टाबानो जोङो मोनसे गिलुं गिलुं भाब दङ नाथाय बियो दिनै गासैबो जाथि गोष्ठी हारि माहारिफोरनि गेजेराव जों खौसेथि ऐक्य इउनिटि पिस एन्ड प्रस्पारासखौ जों मोनदों दिनैबो बेनिखायनो जोङो फिन खेबसे आरोबाव बिथांखौ दिनै जों साबायखर हरदों आरो बेनिफ्राय जों जाबाय डेभेलपमेन्टनि खेत्रआवहाय दिनै जे शिक्षाया गोदान थांदोंमोन बे शिक्षाखौ दिनै बोखांफिननो थाखाय बिथां प्रमद बर' सारा गोबां बर' सेस्थानि गेजेराव गोबां आदब खायदा पलिसि बायदि रोखोमनि गेजेरजों दिनै जे आवगाय जालांदों बेबो मोनसे गोजोनथाव खौरां आरो लोगोसे दिनै जे लामाफोर जे लामाफ्रा दिनै सिमां बादि जाबाय जे थांनाय समफ्राव बिदिनो गाला गुला बिदिनो लामाफ्रा गाज्रिमोन दिनै बेबादिनो बे लामाफोरखौ दिनै मोजांथार बिदिनो माखासे बेबायदिनो स्किमफोर हमनानै नामफोर दोननानै जेरखम गुडविल दोनदों बेबायदिनो RIDFफोर दं आरो बिदिनो BTCआव थानाय गोबां दालांफोरखौ गोबां दालांनि थाखाय जे प्लान पलिसिखौ लानानै दालांखौ मावगासिनो दं कालभार्टफोरखौ मावगासिनो इनफ्रास्ट्राक्चारफोर बिल्डिंफोर आरो गोबांथार खामानिफ्रा दिनै बेबादिनो मावजागासिनो दं आरो बेबादिनो मस्जिद मन्दिर आरो बिदिनो गोबां गिर्जा बिदिनो मन्दिरफोर आरो बिदिनो जिखुनु धोरोम बासियालाबा गोबां मन्दिरफ्राव बिदिनो दान होबायदों जेरखम जों खोनादों बिदि आलारि सोरांनो अनसाय बिथांखिनो आरो बिदिनो गोबांथार बिदिनो बड'लेण्ड बिदिनो गुडविल बड'लेण्ड पिस मिसनफोर बेफोरबायदि लानानै गोबांथार दिनै बिथां प्रमद बर' सारा दिनै मावगासिनो दं आरो बेबादिनो मोनसे मिशन एन्ड भिजन मोनसे थांखिफोर लानानै जे फैगौ समफोराव जों बर' हारिनि थाखाय बे जोंनि बिटिआरआव थानाय 25 लक्ष जनसाधारननि थाखाय जे खामानि मावनो थाखाय बिथाङा दृढ़ प्रतिज्ञा लादों आरो बिदिनो गोबांथार हा हुनि जेंनाफोर बेखौ दिनै मावनानै गालांबाय बेनिखायनो बिथांखौ जों गासै बिथिंनिफ्राय जों नायबाय नंगौ बे जोंनि बिटिआरआवहाय एकमात्र जुदि पार्टी होनो होनबा बे UPPL आरो बे UPPLआ दानो दिनै यां स्टेजनि जे डायनामिक लिडार हिसाबै दिनै प्रमद बर'आ जेरखम बादि दिनै जोंखौहाय बिदिनो दैदेनगासिनो थारैनो बियो उनावबो बिदिनो दैदेनलांबाय थागोन जों बयबो दिनै जाथि हारि माहारि जेसेबांखि सुबुंफोर गैया मानो बे बिटिआरआव बयबो दिनै बिथांनि मोखाङाव नायनानै बिथांखौ बिश्वासाव लाखिना दिनै बे UPPL पार्टीखौहाय दिनै बयबो सापर्ट होदों आरो थारैनो फैगोन नैबे 22 तारिख सेप्तेम्बर 2025आव भटखौ रायजो राजाया होगोन आरो बिपुल भटआव जय जानानै आरो गोबां देरहासार जानानै गोबां बिजाथिफ्रा देरहासार जानानै मोनसे फिन आरोबाव प्रमद बर' सारनि मोनसे गभर्नमेन्ट जागोन जोंहा फोथायनाय दं बेनिखायनो जोङो दानो जों खावलायदों जे जेसेबांसिम बे बिटिआरआव थानाय जोंनि कन्ट्रेक्टर जोंनि लोगोफोर बन्धु बान्धब बयखौबो खावलायदों नोंथांमोना बेबादि नोंथांमोना आगा फिसा सिन्था खालामालाबानो एकमात्र पार्टी अर्थात UPPL पार्टीखौनो नोंथांमोना सिगाङाव दोननानै आरो बे ट्रेक्टरनि सावगारियाव भटखौ होनानै जय जयगु खालामदों जाहाथे नोंथांमोनखौबो जोंनि बिटिआर चिफ मानगोनाङा नोंथांमोनखौ सिनायगोन नोंथांखौ मोनसिगोन औ नंगौ बिसोरबो बे कन्ट्रेक्टरफ्राबो जोंनि पार्टीखौ आरामखौनो मोजां मोननानै भट होदों बेनिखायनो थांनानै थानो खामानि मावनानै जानो थाखाय बिथाङा टाइम टु टाइम बेबादिनो सारा जोंनि कन्ट्रेक्टरफोरनो खामानि होगोन आरो होगासिनो दं होलांदोंबो आरो होबाय थागोनबो आरो भबिष्यतआव होगोन बेनिखायनो नोंथांमोना आगा फिसा उन सिगां सिन्था खालामालाबानो बयबो नोंथांमोना आगबारिना फैदो जाहाथे नोंथांमोना बे UPPLखौ नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ भट होनानै जय जयगु खालामदो आरो बिसेस बे समाव आरोबाव जों बिजाथिफोरनि मुंखौ जोङो मुंख'लाबाबो थेवबो जायफ्रा नैबे मैया जायफ्रा डिक्लेयार जाबाय बिजाथि महरै अर्थात 2025नि 22 तारिख सेप्तेम्बराव जे भटआव जायफोरनो जोङो बे ट्रेक्टर सावगारियाव भट होगोन बिथांमोननि मुंफ्रा दिनै फोसावजाबाय आरो बिथांमोनखौ जोंनि बिटिआर कन्ट्रेक्टर जानानै नैबे संकसनिफ्राय लानानै उदालगुरि अर्थात शनितपुर बिश्वनाथसिम जेसेबांसि समस्तिनि बिजाथिफोर दं UPPLनि बिजाथिफोरखौ जोंनि बिटिआर कन्ट्रेक्टरफोरनि गासैबो गोसो मोदोम जिउजों
गोसो मोदोमजों जों वेलकाम खालामदों आरो साबायखर हरदों नोंथांमोना देरहासार जाथों बयबो बिजाथिफ्रा बयबो समाजनिफ्राय देरहासार जानानै गोबां बिदिनो देरहासार जानो गोबां मेम्बारफोर गोबांथार MCLफोर देरहानायजों जोंनि मानगोनां प्रमद बर'आ आरोबाव फिन खेबसे बे बिटिआरनि सासे राजा जाबावथोंसै बियो बिटिआरनि चिफ जाबावथोंसै बेखौ जों कामना खालामदों बेनिखायनो जोंहा दानो जों मोनथिखाबाय दिनै जिखि पार्टिया बुङा मानो जों डाइरेक्ट नाम लागोन BPFआ दिनै गभर्नमेन्ट दानो नागिरो बे जाया बिसोरनि गासै मावनाय खायदा बिसोरनि पलिसि आरो बिसोरनि जे कुनु मोनसे थांखि आरो बिथांखि गैयाखिरा दिनैहाय जोंनि प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा गोबांथार थांखि आरो बिथांखिफोर लादों बेखौ मावफुंनो थाखाय बिथांमोना दिनै मोनसे सिद्धान्त लादों आरो बेबायदिनो दिनै बे मावजानो थांगासिनो दं बेनिखायनो दिनै जिखि नेशनेल पार्टियानो जादों सोरबा कंग्रेसआनो जा सोरबा BJPआनो जा सोरबा बिभिन्न BPFआनो जा जेसेबां बिसोर बुंना लाया मानो जोंनो गभर्नमेन्ट जासिगोन जोंनो बेबायदिनो मेजरिटि जासिगोन जोंनो बहुमत मोनसिगोन बे नङा बे नंखायसो बिसोर थांखि गैया बिसोर कुनु पलिसि गैया बे बिटिआरआव थानानै जोंखौ गुलाय गुजाय खालामनायसो मोनसे पलिसि बेनिखायनो जों एकमात्र दा जोङो फोथायनाय दं जेराव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बिख'नानै लाबोनो हानाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनो हागोना एकमात्र इउपिपिएल गभर्नमेन्टआ लाबोगोन आरो बेबायदिनो जोंनि बे बिटिआर ओनसोलाव गोबांथार जौगानायनिफ्राय जौगानाय साबनिफ्राय साबसिन बिदिनो पलिसिफोर लानानै स्किमफोर लानानै बिदिनो मावगोन जों फोथायदों बेनिखायनो जोबथारनायाव आङो बेखौनो बिटिआरनि गासैबो बिजाथिफोरनि सायाव आं खावलायहरदों नोंथांमोना गासैबो देरहाखाबाय आरो जोंनि बे मानगोनां प्रमद बर' बिटिआर चिफआ प्रमद बर'आ बिटिआरनि चिफ जानो थांगासिनो दं नैबे 22 तारिखआव बयबो गिर्जा हारि माहारिफोर जाति गोष्ठी विभिन्न धर्मलावनि मानसिफ्रा फैनानै भटखौ होसिगोन आरो 22 तारिखआव भटआ जागोन 26 तारिखआव जेब्लानो सानगोन काउन्टिं जागोन अब्ला जों बेलासियाव मोनगोन जे फिन खेबसे प्रमद बर' सरकारनि इउपिपिएल सरकारा जाफिनगोन जोंहा बे गेदेर पस्टआ फोथायनाय आसा मिजिंखौ दाना दिनैनि बे जोंनि बिटिआर कन्ट्राक्टर ग्रुपनि बे खौरां मेलखौ दिनै जों फाथिबाय आरो बे खौरां मेलखौ दिनै रायजोनि गेजेराव जोङो फोसावना होबाय आरो बेजों जोङो सारा बिटिआर थानाय रायजो राजाफोरनि सायाव आइ आफा बिमा बिफा आंनि लोगो कन्ट्राक्टरफोर आंनि बिदिनो बिदा फंबायफोर आंनि थाबोनाय उन्दै उनला बयनि सिगाङावहाय आङो गिदिरफोरखौ खुलुमनाय थाबाय उन्दैखौ अननाय थाबाय आरो बेखौ आं खावलायनानै दिनैनि बे खौरां मेलखौ आं बेखिनियाव बुंनानै बयजों आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिनानै आङो बेखिनियाव दोनथ'बाय एसेनोसै गोजोन्थों गिबियावनो आङो साफ्रोमबो जोंनि बिटिआर रायजोनि भटार्सफोरखौ आङो रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय बिटिआर कन्ट्रेक्टर ग्रुपनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ आङो बेहाय बावहरग्रोनाय जाबाय गोजोन्थों दिनै जोंहा 2020 जोंहा निर्बाचन बा इलेक्सन बिटिसि इलेक्सना फैगासिनो दङ बाहाय जोंहा दिनै जोङो इउपिपिएलनि विंस मोनसे कन्ट्रेक्टर ग्रुप हिसाबै जोंहा दानायनि गेजेरजों जों दिनै जोंनि इउपिपिएलखौनो जोङो गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो अननाय हेफाजाब जेखि जाया जोङो खामानिखौ मावफुंसारलांनो थाखाय जोङो आवगायबोदों आरो आवगायलांबाय थागोन दिनै प्रमद बर'नि सरकाराव जोंहा मा मोनखो आरो मा मोना जों बेखौ बुंनो थाङा नाथाय जोङो सान्थि आरो जोङो माखासे डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ नुनायाव जों प्रमद बर'नि खामानि मावनायाव गोजोननाय दं आरो जों गोजोनखौ हास्थायो अरायबो दिनैहाय बिपिएफ होननानै बुङोबा जोंहा अपोजिसन पार्टियाव दङ दिनै हाग्रामा सार जों आगोलनि चिफ हाग्रामा सारा बिपिएफनि जानानै माखासे खामानि मावदों बेनाव जेबो उद्देश्य गैया बेहा जाहैबाय गावहा सिल' जानांगौ गाव सासे एखे गोहो गोरा जानानै पावार बाहायनो लुबैग्रा मानसि दा बियो डेभेलपनि केसाव बियो डेभेलप जागोननि सोमोन्दै जेबो खोथा बुंनो रोङा आरो बुङा आरो साफ्रोमबो जोंनि रायजो राजा बिटिआरनि रायजो राजा भटार्सफ्रा गुबुन गुबुन जाथिफ्रानो जा जेखि जायामोन जोंनि बिसोर माने जाम्बाजोब गावनो सियानजोब दा गावनि खुगानिफ्राय
सासे रिपर्टारखौबाबो जाम्बा सोरबा सियानखौबाबो जाम्बा बुरबकनि सारा जेबो खोथा ओंखारा दा गावनो सालाक गावनो गोरों गावनो पावाराव थानो लुबैयो दा बियो जोंनि बुजिनायाव जोंबो माखासे खामानि मावो हिसाबै जोङो हाग्रामा सारखौ जोङो मानियोमोन नंगौ नाथाय दा बे 2Gआवनो दं दिनै मानसिफ्रा एडभान्स जाबाय डिजिटेल जुग जाबाय 5Gआव हाबबाय दा 6G फैगासिनो दंबावो दा बियो दाबो 2Gआवनो दङ मानो होनबा गावखौ पावार बाहायनायावनो गावनो जाम्बा लाइनजों थांगासिनो दङ दा बेखौ साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मोनथिगौ बुजिगौ दिनै हमनानै ला मानसिफोरखौ गावो थाखाजों फैसाजों गाव हा फानदोंनो 22 कोटिनि हेलिकप्टार सालायदों पार्टिखौ सालायदों बे गावनि पावाराव बाहायदों जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो खोथा गैया खिन्थु मानसिफोरखौ गावनि पावाराव लानो थाखाय माने हेलिकप्टारजों थाङो फैयो नायो दा बेनिखौ गेदारिंआ जायो दा बेहाय भट होग्रा नङा दा बेहाय बे पार्टिखौ बयबो रायजो राजाया मोनथिसिगौ दा साफ्रोमबो जनगोष्ठीफ्रा मोनथिसिगौ बे गावखौनो गाव थुलुंगा होनाय बायदि साननानै लादों नाथाय बे जिर' दा बिग जिर'आ सोर जाम्बाया सोर हाग्रामा सारा जाम्बा जानानै दं मानो होनबा साफ्रोमबो रायजो राजाया बिनि सायाव गोजोननाय गैला गावनो हारसिं अहंकार हिसाबै खामानिखौ सालायो दा प्रमद बर' सारा जाहैबाय मोनसे नेम निति रुल्सफोरजों थांनाय साफ्रोमबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै मोजां खामानि आवगायगासिनो दङ बे आवगायनायनि थाखायनो दिनै प्रमद बर'खौ बयबो मोनफ्रोमबो जाथिया बजबनानै लादों दा बे बजबनानै लानायनि थाखायनो प्रमद बर' सारा दिनैनि दिनाव जेरावखि जाथियाव थाङा मानो सन्मान मोनदों खामानि मावदों नेम निति दिनै जोंहा बुंनो थाङोमोनब्ला बर' जाथियानो जा गुबुन जाथियानो जा बिटिसि एलेकायाव 15 बोसोरनि आगोल जुदि बियो साननो गोरोंमोनब्ला दिनै सुपार 50नि खोथा दं सुपार 50आव दिनै साफ्रोमबो गरिब गोनां जाय माने टेलेन्ट गथ'फोर बिसोर दिनै सुपार 50आव IAS IPS SS अफिसार बा नोङो इन्जिनियार डक्टर बे खाबुखौ बयबो जोंनि बर' रायजो राजा बा गुबुन जाथिया इन्टारभिउ होनानै मोजां फ्रि कचिं फरायनानै दिनै एडभान्स जानानै दिनै साख्रि मोनबाय डक्टर जानो हाबाय इन्जिनियार जानो हाबाय दा जोंहा बेफोरबायदि लामाखौ दोननांगौमोन दा दिनैहाय बियो बुंदों हानि सोमोन्दै मेन एजेन्डाया हा पाट्टा होनाय BPFना हा पाट्टाखौलाय UPPला होगासिनो दंखायो आबायबा गोदान खोथा दा बियो गोदानै जोङो प्रमद बर' सारनि नेम निति रुल्सजों खामानि मावनायफोरखौ लानानै सोलोंगासिनोसो दं बे दा माने हावलात लानानैसो सोलिगासिनो दं दा बेखौ आं सानो दिनै रायजो राजाखौ आं खावलायो दिनै जोंनि मोजां मोननाय अननाय अरायबो सान हर गिदिंनो हानाय खामानि मावनानै जानो हानाय फालांगिरियानो जा कृषकआनो जा जेखि बिजनेस मावनानै जा मानो जोंनो सान्थि नांगौ सान्थिबासो जों उन्नति जायो बेवहाय जों रांखावरि खामायनो हायो आरो बिनि थाखाय आङो बयखौबो जोंनि बिटिआर रायजोनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ आं खावलायनो सानो दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो समस्थियाव जोंहा माने UPPला मोनफ्रोमबो साफ्रोमबो डेभेलप माने देरहानाय लाइनाव फैगासिनो दं आरो देरहाखांनायनि उनाव जोङो मोजां रोखोमै UPP सरकारा मोजाङै मोजां गभर्नमेन्ट दालांगोन मोजाङै मोजां डेभेलप मावलांगोन जों आसा खालामो मिजिंथियो जेरै बोसोरसेयैनो मोनफ्रोमबो खामानिखौ मावनो हाजोबा 5 बोसोराव मावनो हाजोबा दा माने BTCआव जोंहा फान्डआबो खम दा बेनि थाखाय बेखौ जा एसे मोनो बेखौनो डेभेलप खालामगासिनो दं रायजो राजानो अनसुंथाइ होगासिनो दं दा बेखौ लानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोङो UPP दलखौनो देरहागोन आरो देरहाखागोन आरो देरहानाय लामाया दंखासै दा साफ्रोमबो रायजो राजाया गोनो गोथो जायाजासेनो जोंनि UPP पार्टियावनो ट्रेक्टर सुबिदायावनो जाहाथे भटखौ होनानै मोजाङै मोजां जै खालामनो हायो आरो जोङो प्रमद बर' सारखौ जाहाथे गोरा आखाइ मुजुफुर खालामनो थाखाय साफ्रोमबो बियाबाव UPP दलखौनो देरहासार खालामनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो ट्रेक्टर सुबिदायाव जाहाथे बयबो भटखौ होयो दा बेनि थाखायनो आङो साफ्रोमबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय अननाय बेखिनिखौनो बुंनानै आं जिरायथ'बाय आरो उननि बेलायाव जों होबावगोन दा माने स्टार्टिंसो जों होलांबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै आं साफ्रोमबो रायजो राजा आरो जोङो प्रमद बर' सारखौ सन्मान आखाय होनानै जाहाथे उन बेलायाव फैनायाव जोङो सिट महरै मोनफिनो जों बेनि थाखायनो गोसो गोरबोयै आंनि बुंनायखौ एसेयाव फोजोबनो गोजोनदों।